दिलाराव मोनफैबाय आरोना नै दा आं नैफोर गासिबो एक्सटेन्ड जानाय गोजा आरोना इफोर दा बाइकआव थानायाना गाज्रि गोजा आरोना इफोरो नै नायदो RS 200 एक्सटेन्ड जानायनि मोनालायबाय गाइस सार्भिसिं खालामनो फैनाया नै दासो मोनदों आरोना आङो बिराद गारि दंमोन दासो मोनदों आंनिखौ $515 টাকা Oil filter 54 Bina kan kamu panggil lagi. Oh, lagi nih.